उदैया ओरैनो देराखैलै आगै बेयो थाखा थिंख्लिसो ভয় কৰে আপোনালোকৰ ভয় নকৰে হিটুই কথা যে তেওঁলোকৰ যে মানে মিথ্যাচাৰৰ ৰাজনীতি কৰি আছে না আৰু সুবিধাবাদী যে ৰাজনীতি কৰি আছে এটাতো স্পষ্ট আৰু प्रमोद बर'आ दासिमबो एनडिएफबि खौ जेलनिफ्राय बख'वाखै प्रमोद बर'आ दासिमबो रिहेबिलिटेसन होआखै प्रमोद बर'आ दासिमबो बुंनाय बायदियै एनडिएफबि खौ डिफेन्स बा आर्मि साख्रियाव हरनायनि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय दासिमबो सासेबो एनडिएफबि आदामोनखौ जों साख्रि मोननाय नुवाखै नंखायनो जों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा आरो रायजो राजाफोरा थियारि जागासिनो दङ जे प्रमोद बर' हाथाव बिटिसि बासाव जे हाग्रामा सारनि स्ल'गान बेखौ जोङो थारैनो जाहोनो थाखाय जों थियारि जागासिनो दङ आरो आइया मा जाखो बे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया आइया मा जाखो बे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया गोसो जायो एंफाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया गोसो जायो एंफाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया आइया मा जाखो बे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया आइया मा जाखो बे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया गोसो जायो एंफाय हरनो आइया मा जाखो बे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया आइया मा जाखो बे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया गोसो जायो एंफाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया उदैया ओरैनो देराखैलै आगै बेयो थाखा थिंख्लिसो अमा फेथ्लाथ्ला ओरैनो बुङाखैलै आङो आं माहाजोनखायसो आं खावलायगोन जोंनि प्रमोद बर' सारखौहाय जे नोंथाङा दासिमबो मानो हाग्रामा महिलारि सार बायदि एनडिएफबि जों सुक्ति जादोंमोन बिटिआर सुक्ति दासिमबो मानो एनडिएफबि आदामोनखौ बख'वाखै दासिमबो एनडिएफबि आदामोननो मानो साख्रि होआखै दासिमबो एनडिएफबि आदामोननो मानो रिहेबिलिटेसनखौ होआखै जों निउस मिडियायाव नुनो मोनगासिनो दङ माखासे एक्स एनडिएफबि आदामोना रिहेबिलिटेसनखौबो मोनाखै साख्रिबो मोनाखै बेजों लोगोसे बिथांमोना दिनै बेमारजों गोग्लैसोनानै दङ बिथांमोनखौ जोंनि प्रमोद बर' सार नोंथांनि मावथि बा परिबर्तन इउपिपिएल सरकारा मानो बै व्यक्ति आदामोनखौ मानो नायाखै दिनैहाय जोंहा आन्दोलन खालामनानै मार्टियार जाबोनाय फेमिलिफोरखौहाय आयं मादैमोनखौ दिनै बिथांमोनखौ जोङो निउसनि गेजेरजों खुद्रि साननायखौ जों नुदों जे नोंथाङा दासिमबो मानो रिहेबिलिटेसनखौ होआखै दा बेखायनो बेनो मोनसे प्रमान आरो बेनो मोनसे मेसेज रायजो राजानिसिम दे फैबाय थानाय समावहाय जुदि इउपिपिएलआ आरोबाव पावाराव फैफिनबावोबा रायजो राजाखौ आरो बे बिडिसिखौ धंस खालामजोबगोन नंखायनो जिहेतु हाग्रामा महिलारि सारा जोंना मावग्रा सरकार बेखायनो जों आं खावलायदों जे फैबाय थानाय दिनाव प्रमोद बर'नि गोदै बाथ्राखौहाय जोङो जाहाथे बुजिनानै जे बिथाङा जे सासे खुगाजोंल' मावग्रा व्यक्ति बेखौ जोङो रायजो राजाया बुजिलायनानै सांग्रां जानाया गाहाम आरो जोङो हाग्रामा महिलारि सारखौ जाहाथे जोङो सरकाराव लाबोफिननो हायो मानोना हाग्रामा महिलारि सारा जाहैबाय जोंनि बिडिसिनि रायजो राजानि थाखाय सानग्रा व्यक्ति जोंनि बिडिसिनि जौगानायनि थाखाय सानग्रा व्यक्ति प्रमोद बर' बायदि नङा जाय व्यक्तिया दिनै एनडिएफबि आदामोन जाय एकर्ड खालामदों जोङो सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों 3-4 बोसोर सिगांनिफ्रायनो जे एकर्ड जानायनि उनावबो दिनैसिमबो मानो एनडिएफबिआ जेलाव दङ हाग्रामा महिलारि सारा बुंदोंमोन बै समावहाय प्रमोद बर'आ बडलेण्ड आन्दोलनखौ दिल्लीयाव फाननानै फैबाय होननानै बुंदोंमोन दासिमबो हाग्रामा महिलारि सारा बुङो जे प्रमोद बर' हाथाव बिटिसि बासाव दा हाग्रामा महिलारि सारा बेखौ मा ओंथि फोरमायदों जे प्रमोद बर'आ दासिमबो एनडिएफबि खौ जेलनिफ्राय बख'वाखै प्रमोद बर'आ दासिमबो रिहेबिलिटेसन होआखै प्रमोद बर'आ दासिमबो बुंनाय बायदियै एनडिएफबि खौ डिफेन्स बा आर्मि साख्रियाव हरनायनि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय दासिमबो सासेबो एनडिएफबि आदामोनखौ जों साख्रि मोननाय नुवाखै नंखायनो जों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा आरो रायजो राजाफोरा थियारि जागासिनो दङ जे प्रमोद बर' हाथाव बिटिसि बासाव जे हाग्रामा सारनि स्ल'गान बेखौ जोङो थारैनो जाहोनो थाखाय जों थियारि जागासिनो दङ आरो आं खावलायदों जे प्रमोद बर' आरो इउपिपिएलनि जाय सोद्रोमाफोर दङ नोंथांमोना
गोसोआव एसे अननाय दङब्ला गोसोआव एसे अननाय दङब्ला बै जाय मार्टियार फेमिलि आदामोन दङ बिसोरनि आयंमोननि जे मेगननिफ्राय मोदै गगासिनो दङ बेखौ नोंथांमोना फुगारनांगौ आरो फुगारनानै नोंथांमोना साख्रि होनांगौ रिहेबिलिटेसन होनांगौ एनडिएफबि आदामोनखौ जेलनिफ्राय बख'नांगौ मानो होनबा बै व्यक्ति जाय गावनि फिसालाखौ एनडिएफबिआव हरदोंमोन हारिनि थाखाय खामानि मावहैथों हारिनि थाखाय संग्राम खालामहैथों होनना नाथाय दिनै बिथांमोना न'आव फैफिनबाय साख्रि मोनाखै आरो बांसिन दुखु खस्थ'जोंसो दङ ओंखायनो आं खावलायबाय फैबाय थानाय समावहाय जाहाथे जोंनि रायजो राजाया प्रमद बर'खौ बे बिटिसिनि पावारनिफ्राय बा सरकारनिफ्राय बोखारो आरो बिपिएफ राजनिति दलखौ आरोबाव जौगानायनि खामानि मावनो थाखाय सरकाराव लाबोफिनगोन जे रायजो राजाया बुंदों 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारिया मावदों आरो 2 दानियावहाय प्रमद बर'आ मन'दों रायजो राजायानो बुंदों जे प्रमद बर'आहाय गरिब गुन्द्रानिफ्राय जेसेबांखिनि हेल्प होनांगौमोन नाथाय बिथांमोना हेल्प होआखै उल्टा बिथांमोननिफ्राय लागासिनोसो दङ न' होनायनि मुङाव फैसा लानाय कन्ट्रेक्टरफोरनो खामानि होनायनि मुङाव पार्सेन्ट लानाय बेखौ रायजो राजायानो बुंनो मोनदों दिनै आं खावलायगोन जोंनि परिबर्तन सरकारखौहाय इउपिपिएलनि परिबर्तन सरकारखौ आं खावलायगोन हाग्रामा महिलारिया 17 बोसोरावहाय बिटिसि एकर्ड खालामना बिएलटिनो साख्रि होदों बिटिसि एकर्ड खालामना जेलाव थानाय बिएलटिफोरखौ बख'दों बिटिसि एकर्ड खालामना दिनै मार्टियार फेमिलिनो साख्रि होदों हाग्रामा महिलारिया 17 बोसोरावहाय इउनिभार्सिटि लुदों मेडिकेल कलेज लुदों स्कुल लुदों आरो गोबां तारमाने शिक्षा अनुष्ठानजों लोगोसे रायजो राजानि जौगानायनि थाखाय लामा दालां कालभार्ट दिनै गामि गामि हाग्रामा महिलारि सारनि लुनाय दालां दङ गामि गामि हाग्रामा महिलारि सारनि लुनाय कालभार्ट दङ दिनैहाय गामि गामि हाग्रामा महिलारि सारनि डेभेलपमेन्ट खालामनो हरनाय माखासे स्किम